गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय आंखौ आदायाहाय दाउला खासि जानो लिंहरदों। ओमफ्राय जोंहा आब' आलासिबो फैदों। बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। फैदो अब्लालाय आं भिडिअखौ जागायलांनोसै। फैदो नायलांदोनि बयबो। रुपलु मोनहानाव थांनो नागिरदों। जोंहा आदाया आंखौ लिंहरदों माबा आइ मुथुआ नोंसोर हालानो जोंहा आदाया आंखौ लिंहरदों माबा दाउला खासि जानो लिंहरदों आरो ओमफ्राय जोंहा आब'बो फैदों। जोंहा आब' गिदिर माबानि जोंहा आब'खौ मासबाराव लांबाय ओमफ्राय आलासि जानो फैदों आरो ओमफ्राय आंखौबो लिंहरदों दाउला खासि जानो। ओमफ्राय आंखौ दाखालि बावैसो न'आव थांदोंमोन ओमफ्राय थाथ'दोहाय थांसै बैसागोआव फैफिनगोन होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय नै बैसागो जायगायाव थांलायनोसै आरो ओमफ्राय दायो आङो जोंहानि न'निफ्राय आं फैनायाव मैगं थाइगं लाफादोंमोन खायला ओमफ्राय माबा लाबोदोंमोन दायो खायलाल'सो दाम हरलायबायसो आङो। ओमफ्राय आङो दायो जोंहानिफ्रायबो मैगं मोननैसो लांलायनोसै जोंहानि न'आव। ओमफ्राय आङो बेबायदि देलायदों गरमथारलै जा गरम ओंखायनो आं खानायखौनो गोजौ खाथबदों ओरैबायदि माने नों लोगोफोर आंखौ ना माबा अखा हाबासो साइज नुयोलै आंखौ दिनै साइज नुथाराखै सान्दुं दुंबाथाय आं साइज नुथारा अखा हाबासो साइज नुसै आंखौ। ओमफ्राय अखा हाबाथाय माबायावबो आंना खावलायाबो अखा हाबाथाय स्लिम स्लिम जाखायो ओमफ्राय मोदोमाबो गुफुर जायो मानोथाय होमबा आङो दायो न'आव आङो थांबाय थानोसै ओमफ्राय आङो थांनायखौ आङो देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय सोरबा सोरबा आंखौ सानैसो मानसिया सोंदोंमोन आरो आब' नोङो गामियावनो हाबा जादों नामा होननानै। ओमफ्राय आं गामियावनो हाबा जायाखै दे आगैमोन आङो माने खाथियावनो हाबा जादों आरो 1.5 किल'मिटारसो गोजान जागोन आरो 1.5 किल'मिटारसो गोजानाव हाबा जादों आरो आङो दायो थांबाय थानोसै। ओमफ्राय आङो जोंहानिफ्राय मा मा मैगं लांदों आं मैगंखौबो देखायनोसै। आङो मनायाव सोनानै दोनखाबाय ओमफ्राय नै मादि देलायसोदों आङो जा गरम ओमफ्राय ओमफ्राय नै आं दख'नाखौ दाखालि गाननायखौनो गानफिनबाय बे दख'नाया ना 400 लानाय जा मोजां गाननो गुरैनो आंथ' दाम खमनिसो गानखायोना। ओमफ्राय नै फालियाबो आङो माबा फालियावहाय नै लिपस्टिक फुगारलाजोबनायसो लिपस्टिक काजल फुगारलाजोबनायसो होनब्लाबो बेखौनो लाबाय जाहैबाय आंना बिदिबाबो नुखायानो नै बिदि लाबाथ' नुखायानो नै नुदों होनब्ला नै नुवानो न'। होमबा आं दायो थांबाय थानोसै ओमफ्राय आं थांनायखौ देखायलांसै जोंहा आदाया जोंनो मा मा जाहोहरोथाय रुपलुआ मा मा जाहोहरोथाय देखायलांसै। फैदो लोगोफोर होमब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो फैदो नै लोगोफोर बेखौ नायनोबा बेखौ नै बेखौ आं बानायनाय बेखौ आं बानायनाय ओमफ्राय बेखौ जोंहानि बिबोनां बानायनाय ओमफ्राय नै बेखौ आं बानायनाय बेखौ मोजां नङा बियो आसाननिसो आरो आंनि हाबायाव गानखोन्दा आसान बेखौ बानायनाय आङो। ओमफ्राय रयथिबो दंबावो नै नै दायो आङो न'आव थांसै ओंखारखांबाय। ओमफ्राय नै मबाइलाव एसे नायै देलायबावदों। आयना नायनायाव अहायासै नालाय आंथ' जा आयना नायखायो। ओमफ्राय नै मुथुआ मनायाव मैगं लाबाय थांबाय थानोसै दाना। नै जों लामानि गेटखौ मारिनानै फैबाय ओमफ्राय ओइ कारजों आफाया रौतायाव थांनो नागिरदों। नै जों भिडिअ आपल'ड होनो नागिरदों आनबिउटिफुल। ओमफ्राय नै आं मा मैगं लाखो नायदो दाना मैथ्रु लाबाय ओमफ्राय बानलु राजा लादों। ओमफ्राय नै आङो जों थांबाय थानायाव आङो मेथाइ खनलांबाय थादों आरो ओमफ्राय गारि खारनायजों मोजां खोनायाखैना बेखायनो आं आवाजखौ दानना होनाय जाबाय आरो। नै दायो थांबाय थाबाय जोङो मोनहैसिगोन बारा गोजान नङाना 1.5 किल'मिटारल'सो थांगासिनो। बै नुहुरनाय गामियानो बेनो आरो मोनहैसिगोन। ओमफ्राय नै बियो जोंनिथिंनि दोनस्रि जा मोजां खालाय बिदि मुसाबो फैयो सम सम। ओमफ्राय नाय माइफोरा जा मोजां जाखादों। ओमफ्राय जों उदां अख्रां एलबाम बानायदोंमोन ना बेखौ बैथिंजाय बिफां नुहुरनायथिंसो खालामदोंमोन। नै गामियाव मोनफैबायानो जोङो नै आसान खिरा दखान लाबोदों मालाय। ओमफ्राय नै बियो जोंहा आइनि असे बिनानाव बिसोर बिब' बिनानाव सानैबो मोनसे गामियावनो हाबा जादों आरो। ओमफ्राय नै बियो आसान खिरा फानथिङोलै आंबो बेनिफ्राय मोननै लबर लाबाय 20 थाखा दामनि। आंथ' दाम खमनिसो लाखायोना। ओमफ्राय नै रुपुलुआबो नेल पलिस लादों आरो। ओमफ्राय नै बियो जोंहा आब'नि फिसाजो यामिका जोंहा आब'खौ मासबादाव हाबा लांदों ओमफ्राय आलासि जानो फैदों आरो। नै जोङो मोनफैबायानो ओमफ्राय नै जोंहा आब'नि फिसाजोखौ जोंहा मुथुआ बामदों। ओमफ्राय आं बेयाव माखौबा रायज्लायबाय थादोंमोन आरो ओमफ्राय कल खालामनानै भिडिअखौ लानाय जाबाय नालाय ओमफ्राय रायज्लायनायखौनो खोनास्रायासै। ओमफ्राय आयु जा गरम। ओमफ्राय जोंहानि आब'नि फिसाजोखौ हाय होननानै बुंनो थिनदोंमोन आरो ओमफ्राय बुङासै आरो। ओमफ्राय आंनि रायज्लायनायखौथ' मानसिफोरा बुङोना मानो गथ'नि बायदि रायज्लायो ओरै होननानै। गथ'नि रायज्लायनाय जायोना मा जायो आं मिथियानो। आं गोदोनिफ्रायनो बेबायदि रायज्लायबाय थाखायो नालाय बेखायनो जाबाय आरो बिदिनो। ओमफ्राय नै
जा गरम बोथोरा होननानै बुंदोंमोन ओमफ्राय जा मुथुआ थांसिगोन बाय होननानै बुंदोंमोन इलाय बाय होनबाय थांबाय नै जोंहा बाजैया हिसान सोंदों जोंहा आब'आ बै जिङाव थानायानो गामसा सोंदों आरो माबानि फुकुवानि गासै 12 खान लादों दानाथ' मानसिफोरा बारा जि दाथारलाना नै जोंहा आब'नि फिसाजोजों रायलायदोंमोन आङो जा गरमखा बोथोराबो बारान्दायाव जनानै ओरैनो दसे रायलायदोंमोन आरो जोंहा आब'नि फिसाजोदों नैबेबो रायलायदोंमोन ओमफ्राय खोनायासै गिसिब सिबि रायलायदोंमोन आरो आङो रायलायनायखौ खोनानायबालाय मोजां खोनागौमोन ना मा रायलायदोंमोन आंबो गोसोआव गैला नै नायस्लाबदो बिदिनो माथो खालामबावनो रायलायनायखौबो खोनायासैबा नैबेयावनो जनानै दसे जा गिसिब सिबना लाबाय आङो बिराद गरमलाय आयु बोथोरा मा जाबावगोनथाय गरमजोंनो बोरैबा जाजोबलायो देहाफोरानो असान्थि माला गोजां बोथोर जागोनसो मोनबाय आङो ओमफ्राय नै जाहा आब'नि फिसाजोआ आंखौ लाजिसोदो नुथारिया गोबाव जाबायना नै आं मेगन मोख्रेबनो होदोंमोन मोख्रेबबाय ओमफ्राय मिनिनोबो थिनदोंमोन मिनियासै नै बाजैमोननि हिसान सोंनायखौ एसे नायबावदो मोजां नुदोंना लोगोफोर बैसागोआव गाननो मोजां जासोयोना बिदिया बैसागो मोसानाय मानायफोराव ओमफ्राय नै जाहा रुपुलुआबो माखौबा खिथासोदोंमोन आं बुंनायमोन आरो रुपुलु माथो हामसोदो नोङो होननानै ओमफ्राय हाय कभार एलबाम बानायनानै मोजां ओंखाम जानाय जायाखै ओंखायनो हामसोदो ओरैदो होननानै खिथादोंमोन आरो नै गैया खोनायासै दा ओमफ्राय नै जोंहा आब'नि फिसाजोखौ खानाय सिनना होबाय आंजोंसो सिनजागोन होननायखाय ओमफ्राय नै जोंहानाव बेबादि बानलु दं आरो जानो मोजांथार मोजां मोदोमथारो बानलु राजा बायदियानो खिन्थु बानलु राजा नङा बियो एसे फिसासिन मोदोमनाया बानलु राजानिख्रुइ एसे बेलेग ओमफ्राय नै जोंहा आब'नि फिसाजोखौ फट' लाबाय आं मोननैसो ओमफ्राय नै जों फैनोसै समाव हिसान सोंनायाबो जोब्बाय ओमफ्राय आहाबो जाबाय दाउला खासिखौ जाखांनानै ओमफ्राय नै जों फैफिनबाय न'आवहाय आदायासो न'आव गैयामोन आरो जोंहा आफायाबो दुब्लियाव थांदोंमोन नै जों ओमफ्राय फैबाय एसे मोनाबिलि जाबाय आयै गरमथार ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्टआव आरो गोदान भिडिअ लाबोलायनोसै बाय बाय